हाय लोगोफोर बयखौबो बरायबाय आंनि टिउसनाव दिनै ब्लगा जागोन दुब्लिबारियाव दाथ' माइखौथ' बयबो हाखांजोब्बाय हाखांनानै दाथ' रोगानाय सम नङा जानाय मोनबो रोगानायनि सिगां जोङो माने दुब्लिबारियाव माने जमा खालामग्रोनांगौ बा ट्रेक्टरजों रोगानानै जाबा मोसौ गारिजों रोगानानै जाया आजिखालिथ' आरो मोसौ गारिफ्रा गैला जों ट्रेक्टरजोंसो बयबो रोगायो स' माबोरै जमा खालामनानै दोनो आं बेखौ देखायनोसै नोंथांमोनाव फारि फारि देखायलांसै आरो ब्लगा माबोरै जायो माबोरै जों माइखौ माने लानानै माबोरै जमा खालामो बेखौ नोंथांमोननो फारि फारि दिन्थिलांसै आरो थ' नोंथांमोना नायलांदो दुब्लिबारिनि ब्लगा बा माइ जमा खालामनायनि ब्लगा माबोरै जायो लेट्स गो बिसोर माइ हागासिनो दङ ओरैनो माइ हानायफ्रा मारै जायो बिलाइबायदि रोगागासिनो दं आरो बयबो नायदो बिलाइथो माइआ माबो जाया रोगागासिनो दङ नै रोगागासिनो दं आरो मोननै रोगादों एसे देखायलाय माइ रोगानायखौ मारै माइ मोन्दों माइ रोगानानै जों देखायलाय माइ रोगानायखौ ओरैबायदि जमा खालामो बे माने रनजित माइ आरो ओइलाय रोगागासिनो दङ बयबो बे जाबाय रनजित माइ रोगादों माने बुथुमदों आरो जमा खालामदों ओमफ्राय बेहाय ट्रेक्टर सोगोन आरो ट्रेक्टरजों रोगाना लांसै देग्लायथ' एकदम नै नायदो नोंथांमोना हायानो गावगुलायनाय जेबो उसुबिदा गैया आरो माइआबो बारा जायाखै देग्लाय खम साब सोरबा सोरबा मारा होबायनो हनै नै जोंना माहाजोना एकदमबारे रोगागासिनो थारो जे रोगागासिनो दङ नै गुमाव बारसिनबाय माने गुमाव बिराद मोनो देखायलाय गुमा गोथाव मोनो हनै बेलायथो गुमा गोथाव बेखौ जायो आरो बाथोन बिराद गोथाव जायो बाथोन सामब्राम गोजा दुन्दिया आजिखालिथ' दुन्दिया बिराद मोनो नालाय बेजों एकदम देनानै जादो आरो बुहुद गोथाव जायो ट्रेक्टरजों रोगागासिनो दं बिसोर ट्रेक्टरजों रोगागासिनो दं ओरैलाय ट्रेक्टरजों माने लांगोन आरो बिसोर देग्लाय रोगागासिनो दं ट्रेक्टरजों बजाय होगासिनो दङ जोंबो थिग बेबायदिनो गाबोननिफ्राय रोगागोन आरो रोगाबाय बिदिनो बुथुमगासिनो दं आरो ओरै मेरला बुथुमबाय गारिसे गारिनै गारिथाम गारिब्रै बायदि बुथुमबाय दङ हनै मेरला जाबाय बुथुमनाया बे थिख' नुनाय गासैबो बुथुमजोबनाय आरो गरिब रंजा बाजा नों दानागार आं दानागार सुजुनि गोदान गांसे जारिमिन आबाद जांख्रिथाय बर' माहारिनि गोदान मुगानि जों आबादारि सुथुर आंगो रंजा बाजा सुथुर आंगो रंजा बाजा फै बयबो आबादथिलिया फै बयबो आबादथिलिया